60-70 lakhs बिदि बुङो बिगायावहाय गयफोरा बिराद मोजां थांबाय बिराद गोलावखा 5 बिगासो दंदां बै बिफां नुहुरनायसिम मैदेर क्रलसो थांबाय आरो आसरित बे जाहैबाय निज्लागुरि सान्तिपुर रड हाय गाइस वेलकाम बैक टू द एनी ब्लॉग तो गाइस दिनै गय फुलि जावखुदों लांबाय माने लानानै थांबाय ट्रेक्टरजोंहाय बेनिफ्राय 15 किलोमीटर गोजानाव माने फुलबारियावहाय आरो 15 थ' जाया 13-14 बेबायदि किलोमीटर जायो बेनिफ्राय स' गेब्रु लांखोना माखो बेबा मिथिला थांनाय बोसोरावहाय लांदोंमोन जावखुनानै दाबो फिसा फिसा दंबावो लांबाय हावासि माने सायहायाव जादोंना हजोंहाय फुरा सान्दुं माबाया बारियाहाय फुलबारियावहाय माने दादगारिनि सिगां आरो भुटान बर्डार स' नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै हरै माबायदि हाफोरा हरैनि गामिया माबायदि नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ सिगां गायनायफोर दं बेखौबो खोन्थानोसै आं थैखो ना थांखो खिन्थु माखासे गय बागाना गिदिर गिदिर दंखायो आं गायनायनि एसे माबायावहाय सिगाङावहाय ओमफ्राय बे आंनिया माने दासो फार्स्ट गायनाय नालाय माने एसे थांनो गोब्राब जादों आरो फुरा सान्दुं ना बेयाव सायहानिफ्राय लानानै थांदों थ' थांसै बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा गाइस टाइमा जाबाय 2:23 बेलासिनि गाइस जोंना बुहुत चेलेन्जिं भिडिअ ओंखारबाय निजरा एन्टारटेनमेन्ट इउटिउब चेनेलाव नोंथांमोनहा नायाखैबा थांनानै नायदो आरो आं डिसक्रिपसनावबो होगोन लिंक बिराद खस्थ' नांदों गाइस बे भिडिअखौ बानायनायाव ओरै फारसे टिम कालेक्ट खालामबाय ओमफ्राय आंना टिमा गैला नालाय गोदान टिम कालेक्ट खालामनानै माने बानायहैनांदों आरो ना बे भिडिअखौहाय हारसिंथ' इम्पसिबल जायोना एसे स' माखासे आरो कमेन्टफोराव जुदि चेलेन्जिं होयोबा सोरबाफोर हारसिं थांनानै बेबायदि बानायहोनोबा आरो ना बानायगोन बेबायदिनो नोंथांमोननि कमेन्ट बायदियै थांनानै सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालाम माने भिउआनो गैया आरो भिउ फैयाखैहाय मा बुंबावनो आरो स' दा थांगासिनो आं गाइस बे जाहैबाय निज्लागुरि सान्तिपुर रड गाइस आं दा दावखोबाय नै दादगारि लामाजों सान्तिपुरनिफ्राय लामाया बरिया जाबाय बांद्राय गोबाव थिखिनाय नङा खिन्थु बिराद ओभारलोड इउज जायोना बे लामाजों माने बल्डार गारि खारो Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the candles. दासो बिसिम सफैदों लामाया बेनिफ्रायलाय गाज्रि गोजा जोबखासै एसे सान्थि मोनलायबायमोन आरोना हरैजाय जानानै लासै लासै जासिगोन खामानियालाय स्पिड जायो ओमफ्राय बे बिलफोरनि थाखाय थायो नामाथाय गोबावबो थाहाबो आरो माखासे समाव मानि थाखाय थायो मिन्थिला बुंनो हाला बिलफोर होआ ना मा जाखो गभर्नमेन्टफोरा थ' हाद्रिया नायजाखा आरो बाइकजों थांजाया आं नैबेजों सर्टकाट लानोसै दादगारि थाङोबा नैबेजोंबो थांजायो दे नै रायजोफोर मालाबाफोर फैयोबा सोरबा बेजों लेब लानांगौ बेखौ देवस्रि होनो ओमफ्राय बे टाइल्सनि लामा आरो बेयो बै कालि मन्दिरनि एसे साहाजों लामा दं कालि मन्दिर मोनहैगोन बिनि साहाजों ओंखारहैयो आरो सिगां समाव नैबावबो गोरान लखामोन रा नै ओमफ्राय दा गय जाजोब्बाय नै गाइस नै बेजों सिदा थांजायो आरो बाइकजोंबा आं थांला माने रडा एसे डिफेक्ट दङ ओमफ्राय दा बेजों थाङोबा मेन लामाखौ मोनहैफिनबाय बैलाय ओमफ्राय बारस'नानै फैनायजों थारुना नै बरिया जाखायो बाहाय थारुना बिराद मोजां खेथि जायो नै बेनो आंना बागान जागोना ओरै दुब्लि आरोना ओमफ्राय बावनो बेनि उनजों बागान बिराद रानदों हाग्रा एवबाय एवनायालाय बे मैयानो जावफुनानै दोनबायना एकदम लेट थांबावगोन नालाय बियो 2 बिगा दङ नै ओरै बेजों मोजां हायालाय नैजों गिसि आवगोलनिफ्रा नै रानाखै बिसोरो थांबाय आरो थांसिगोन दां मोजां खिलिफिनजोब्बाय थालिरफोर गायना होजायो नाथाय मैदेरा बिराद डिस्टार्ब खालामो जै थालिर गायबायना बाहाय मैदेर हाबफैनानै सेस जाखागोन आरो नैबेजों दै हाबो दुब्लि साइड बायदि जाहैबायना बेजों गिसि एसे हाया बेजों बारा थैयाखै नै
थांनानै दंजोबो नै बिसोरबो थैबावाखै नै फिसा फिसा थेफ्रा थेफ्राफ्रा नै बावबो गायफिननांबाय नै माने दैज्लाङावल' गिसि जायो हाया ओरैजोंथ' थांजोबनाय नै गया ओमफ्राय बैजोंबो थांजोबनाय बेनो माबा खाथियावनो माने बेयाव मानसि थायोना ओमफ्राय मानसि थानाय जाया थालिरफोर गायनो मोनबालाय बरिया थांबाय आरो ओमफ्राय थालिर गायजाया मैदेरा नैबावबो गायफिननांबाय गय फिथाइ बायनानै एबार बाहाय फुलि बानायनि एबार बे थैबावोबा गायनो हाहैबाय ओरैजोंबो बरिया थांबाय नै गयफ्रा ओरैबो पुरा गय बागान आरोना बे साइडआव आंना नैबाव लांदां नालाय दासो एबारावसो थुजेनदों गय गायजेनदों आबाद खेथिफ्रालाय बरिया जायो आरोना मोजां जायो बेयाव माइ जाजोबो माइ गायजोबो दैज्लाङाव दै हाबो बैजों माबा दङ दंग मालाबा अभारफ्ल' जायो मालाबा दै मोना बिदि जायो आरो थेवब्लाबो मोजां जायो नाथाय मेना जाहैबाय मैदेर माने मैदेरा बिराद उपद्रब खालामो बेनो आरो ओमफ्राय दा बिगायाव दाबो बारा थाङाखै ओरै खोनानाय बायदिबा 1,20,30,000 गाहामनि मोनलाबायो होननानै मिथिदों माने लांदांखौहाय आरो जेबो बागान सागान गैयैफोरखौहाय दाख्लैसो नैबेखौ फानदोंनो 1,20,000 ना मानि ओमफ्राय बेनि बारलांबाथाय दादगारि साइडआव थांबाथाय माने क्रलसो थांबाय आरो आसरित दासिमबो बङाइगाव टाउनावबो क्रल थाङाखैदां खिन्थु दादगारियावहाय क्रल थांबाय बिगायावहाय हाया दादगारि मेन टाउनावहाय आसरितखा आरोना ओमफ्राय बेनि मा होनो बे SSB गेट दङना दादगारि बेनि एसे ओरैजाय फैनानै माने बारा थाङाखै बिथिं 60-70 लाखस बिदि बुङो बिगायावहाय सोंनाय नायखांबाय नै बरिया जाजोब्बाय बेजों थांदावबाथाय थांबाय आरोना नै बेबायदि माबा फिटिं खालामजोबनाय आरोना बे गुनाखौ नुदोंना माने मैदेर डिस्टार्ब खालामैनि मैदेरा बांद्राय डिस्टार्ब नालाय बेहो इलेक्ट्रिक मोनसे दङ माने एसे नारगारनायनि आरो माने थैया बेजों आघात जेबो माबा जाया माने एसे सर्ट जायो आरोना हार्मफुलद्राय नङादां मिथिया आंबो माने बाहायनो मोनो बेखौ एलाउड दङ बांद्राय डिस्टार्ब जायगायाव नै बरिया थांखाबाय आरो दासो गायबावगासिनो नै गय फुलि गोरलै गोरलै ओरैबो नायनो हागोन नै माने जेरैबो गय बागान खालामजोब्बाय आरोना बेहाय बे साइडआवहाय ओरैबो नायनो हागोन नै माने माइ आबाद खेथिफोरखौनो एसे खम खालामसै बिराद खस्थ'बो नालाय मैदेरनि माने डिस्टार्बथार बे साइडआव खिन्थु आबादफ्रा जायो आरो मावोबा बरिया फिथाइ थायो माइफोरा नै गयफोरा बिराद मोजां थांबाय बिराद गोलावखा 5 बिगासो दंदां बै बिफां नुहुरनायसिम ओरैनि गया माने जोंनि खोलानिफ्राय दाम बारासिन आरो एसे माबा दामा बांसिन मोनो बे साइड साहा ओनसोलनिखौ माने बे दिउसि होननायनिफ्रायनो माने बिसिमावहाय ओरै आप साइडआव माने गयनि दामा बारा आरो गय फिथाइनि दामा माने बे बेफारिफ्रा लांनानै फानहैबाबो बारा मोनो ओमफ्राय जों फानबाबो माने बागानखौ फानबाबो बांसिन मोनो आरो ओरै नायहरनो हागोन गाइस फुरा गय बागान आं 3x आव होना हरनि र' नै फुरा खोमसि नुलायखायो आरो केमेरायाव माबायदि नुदों मिन्थिया खिन्थु फुरा खोमसि नुलायखायो गोथांनो फुल लागायबाय गरमा सान्दुङाव दोननानै जि गुदुं जाबाय बिराद सान्दुं खामलाय दिनै फुल होजोब्बाय आं एसिखौ दाबो गुसु जाया थावबो गैला नै भुटानाव सोना फैनोसै आं नैबे साइडना बिराद मोजां मोजां थांबाय नै थालिरबो दंना गिसि मोजां जोंना बाहाय नायफैग्रा गैया मा गैया जाबायना ओमफ्राय थालिर गायबाबो मैदेरा सिफायनानै गालांबा होग्रा गैया मा गैया उसुबिदा बे खाथि खालानाथ' होनाय नङाना बेखायनो जोंना एसे थांनो गोब्राब जासिगोन आरो नायनोसै र' उनाव आरो थैबावबा माबा मोनसे बेबस्था लानांसिगोन गिदिर गामियाव नैबे दैखर मोनसेल' नै बिराद गोथौखा माने दैनि बिराद प्रब्लेम आरो बे जायगायाव
स' गभार्नमेन्टआ अबेबा दै नाङैयावसो डाबल गायलाबायनो हादों बेफोराव खाथियावनो थानांगौ आरोना बिराद डिस्टार्ब ना दैनि गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदाबाव आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नोंथाङा जुदि फेसबुक पेजाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव स' भिडिअखौबो शेयार खालाम आरो नोंथांमोना माबाफोर कुइसन दङबा कमेन्टआव लिरनानै सोंनो हागोन आरो बुट चेलेन्जिं भिडिअखौ नोंथाङा नायाखैबा नायदो डिसक्रिपसनाव लिंक दङ स' लोगो मोनसिगोन बिदिबा नेक्स्ट भिडिअआव बाय बाय फाग्ला बायदि जाम जाबाय नै भुटान गेटआव ओरैजाय भुटान गेट गोदान जाबाय नै मालाबा ब्लग लाबोगोन बरियानो